हेल' नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बयखौबो बरायनाय थाबावबाय। दिनैहाय दाख्लै जोङो बेरायहैनायखौ आं आपल'ड खालामनो मोनाखैमोन। सुबुनस्रि दैयावहाय बेरायहैनायखौ दायो आं नोंथांमोननि सायाव खोन्थानोसै, नायलांबाय थादो नोंथांमोन। आर्मि केम्प नोंथांमोन नैयो आर्मि केम्प जाबाय आर्मि केम्प। आर्मिफोर थायो नैबेयावहाय नोंथांमोन, फुरा बे आर्मि केम्प गोजा। आर्मि थाग्रा जायगा बेयो, आर्मिफोर थायो बेयाव। गासिबो आर्मि केम्प नोंथांमोन नैबेयो आर्मि केम्प गोजा। ओमफ्राय ओरैसिम आर्मिफोर थायो बेयावहाय। नायलांबाय था नोंथांमोन। बेनो नोंथांमोन आर्मि केम्पआ नै मोजांथार। गासिबो फर्स थाफैजोबो, माने आर्मि फर्स एयारफेयार गासिबो थाजोबो। नोंथांमोन नैबेनिफ्रायनो जाबाय आर्मि केम्पनि एसे उननिफ्रायनो माने गासिबो बेयावहाय फार्स्टआवनो दङ ख्रिस्टियान रिभाइभेल चार्च नैबेयो कलेज, बेयाव बहुत गिदिरानो बेयो नोंथांमोन। दायो बन्द जाबाय, माने बहुत गिदिर। सिङावथ' नायनो थांनो हाला जाबाय, बहुत गिदिर। बेनि उनावहाय नैबे दंफांखौबो माने खुन्दुं सोंनानै दोनदों। बेनिफ्राय ओरै नैबे राइट साइडथिं माने बिथिंबो दंजोबो फुरा मन्दिरानो। नैबेनो जाबाय जोंना बेबो मन्दिर। बे मन्दिरखौ आं देखायगासिनो नोंथांमोननो। मन्दिर बे शिव मन्दिर बेयो नोंथांमोन। बे शिव मन्दिर बेयो जोंनिया बे जाबाय शिव मन्दिर। सिङाव हाबोबा जोङो बेनो आं नोंथांमोन खोन्थाबाय। आरो बेनिफ्राय नैबे जाबाय गुरुदेब साहेब माने मन्दिर बियो, गुरुदेब साहेबनि नैबेनो जाबाय मन्दिर। बेयावहाय दङ आरो जे हाबलांनानै बेयो सोलिगासिनो दङ। बेनिफ्राय नैबेनो जाबाय जोंनिया टाउन बापटिस्ट चार्च नैबेयो पुलिस कल'नि दापरिजनि। बे जाबाय टाउन बापटिस्ट चार्च नैबेयो, माने क्लस जाबाय दायो। थारमाने बेवहाय आर्मि केम्पनि उननिफ्रायनो माने फुरा माने मन्दिर चार्च दंजोबो माने। बेनिफ्राय नैबे जाबाय मस्जिद नोंथांमोन, बेयो मुस्लिमफोरनि मस्जिद बेयो, जामा मस्जिद बुङो बेखौ, दापरिजननि मस्जिदबो दङ नोंथांमोन। बेनिफ्राय ओमफ्राय नैबे जाबाय आसामिसफोरनि मन्दिर बेयो, नैबेयो ओरैजाय बेनिया आसामिसफोरनि मन्दिर, आसामिसफोरनि मन्दिर बेयो। ओमफ्राय नैबे राइट साइडथिंहाय जोंना मन्दिरफ्रा जोबथ'बाय, माने नैबेथिंजाय आपार सुमज्रि डिस्ट्रिक्टनि अरुणाचल प्रदेश माने साब सुपारिनटेन्डेन्ट अफिस बेयो, पुलिस अफिस बेयो बेवहाय। ओरैजाय पुलिसनि अफिस बेयो, नोंथांमोन दिनै भिडिअ एसेनोसै। नोंथांमोना मोजां मोनोब्ला आंनि भिडिअखौ लाइक, शेयार खालामनानै साबस्क्राइब खालामनो दाबावसै। गोजोनबाय। नोंथांमोन नैबेनो जाबाय लैला मजनु पार्कआ। बेनोमोन दायो लकडाउनखाय माने बन्द खालामदों। बेवहाय फांनै दंफाङा माने नांजाबलायनानै थादोंमोन आरोना, बेखौनो माने बेनि मुङावहाय लैला मजनु नाम दोनदों। बे जाबाय नैबे सुबुनस्रि रिभार खाथियावनो, नैबेनो जाबाय जोंना सुबुनस्रि दैया। बेनिखायनो नुहुरगोन। नै नोंथांमोन नायलांबाय थादो, जों दै सेर फैदों। सुबुनस्रि दैया बेनो जाबाय जोंना। बेनो नोंथांमोन, बहुद बिथिंबो गिदिरानो बारु। नैबेनोमोन माने लैला मजनु नैबे दंफांनि नामैनो दोनदोंमोन, माने मोननै नांजाबलायनायमोन आरोना। बेनि थाखायनो बेखौहाय लैला मजनु नाम दोनदोंमोन। दा लैला मजनु पार्क नाम जानानै थाबाय। फांसेया थैबाय, माने मोनथिया मा जानानै थैखो। बेनो जाबाय लैला मजनु। ओरै अफिसबो दङ बेयावहाय सिङाव। जाबाय ओरै नाहरनो हागोन। ओइनो जाबाय आइलेन्डआ। बैथिं दं मोननै आइलेन्ड दंखायो बेयावनो। माने दैखौ नायलाय नोंथांमोन, खम गोथौ जागोन बे। जोंथिंथ' बहुद गोथौ जाहैयोना, आरो गिदिरबो जाहैबावो आसामाव। नोंथांमोन सिङावथ' हाबनो गेटबो बन्द जाबाय, ओंखायनो हाबनो मोनासै। बाहेरानिफ्रायनो खोन्थाबाय आं नोंथांमोन। पार्कआ थारमाने हाग्रा दुफुजोब्बायसो, रावबो बेरायनो मोनैखाय लकडाउननि जाबजों बन्द खालामना दोनदों। आरो फाइनालि नोंथांमोन नै सुबुनस्रि दैसिम सफैमारबाय जोङो। सुबुनस्रि दैनि खाथियाव नायनो हागोन, बहुद गिदिरानो हाजोआवहाय। दाबो माने बेनो बेखौहाय दैखौहाय बारनो हाया जाहैदों। गोजां बोथोर जायोबा बारनो हायोनो मानसिफ्रा, एखेबारे माने सानस्रिनानैबाबो। ओरैजायनिफ्राय फैनाय, ओरै गोजौ चाइनाथिंनिफ्राय फैनाय बे दैयानो। आरो ओमफ्राय बैजोंहाय दै मोनसे जइन जाबोनाय दंबावो। ओमफ्राय आइलेन्ड बायदिया जाहैबाय बैनो, माने खावनै जाहैबाय बेयाव। नोंथांमोन दुगैनोसो गोसो जाबाय माथो, नै थान्दा। ओरै नाहरनाय नोंथांमोन, सोरबा बैयाव जे सारबावदोंसो ना। बेनिफ्राय ओरैजाय नाहर, ओरै नाय। नै नोंथांमोन नाहरदो, नै जोङो माने साथाम साब्रै फैदोंमोन बेवहाय नायनोहाय। नोंथांमोना नायनो हागोन, नै बेनो बहुद मोजां नुदों नै नोंथांमोन। बहुद
बहुत फैनानै दुगैनोसो गोसो जादोंमोन खिन्थु जेबो गैला माने नै जोंना सासे पार्टनारा बेबो बे जायगानिनो मानसिया ओरैनाय नोंथांमोन जायगाखौ नायनानै माबायदि नुदों कमेन्ट बक्सआव खालामना खोन्थाहरदो बेनो जाहैबाय दैया बेनो ओरैजाय नै हाजोफ्राबो दंजोबो ओमफ्राय ओइथिंजाय हेंगिं ब्रिज दं जोंहा नोंथांमोन ओइ खनायाव ओइ नाहरनो हागोन ओइथिं देखो हाँ देखो देखो अरे बहुत सुंदर फोटो भी खींच रहे हैं वो लोग भी देखो नोंथांमोन दैया माथो बहुत फ्रेश थारानोलाय नायनो हागोन नै देखो नोंथांमोन दैया माथो बहुत फ्रेश थारानोलाय नायनो हागोन नै हाबनायदों दैयाव एसे गोथौसिम थांनायनि बेसे गोथौ नै नोंथांमोन लंपेन्टआ सिबायना गामसाबो लाबासै नङाबा बेवहाय हाबहैनो हागौमोन नोंथांमोन नै दैया नै ओरैबो नायजोब गासिबो मानसिफोरबो दंफैयो बेवहाय नोंथांमोन गुसुथारलाय बाब बाब बहुत गुसु हानाय नंला थान्दा मोनथारदों माथो नोंथांमोन दासिमबो थान्दा ना दैया बहुत गुसु हाजोनिफ्राय फैनायखाय बहुत गुसु जादों दैया माने देखो देखो दोस्त इधर देखो ना इधर देखो हेलो ओके बताओ आके कैसे लग रहा है बहुत अच्छा लग रहा है ना हाँ नोंथांमोन बेनो ये दापुरी जैसे बिलोंग करता है वही है हम लोग का दोस्त एक हम लोग के साथ आया है हम लोग को हेल्प करने के लिए दिखाने के लिए बेनो जाबाय नोंथांमोन माबायदि मोनखो नोंथांमोन नायनानै कमेन्ट खालामदो गोजोननाय थाबाय नोंथांमोन नायनायनि थाखाय अननानै लाइक शेयार खालामदो लास्ट बेखौनो बुङो रिकुवेस्ट खालामनाय जायो बाय बाय